खानाय दारि लान्थ'सिन माबाय हिजिरा बायदिसिन नुलायलांबाय हिजरा मडेल नुबाय हिजरा 10K जानो बारा गोबाव गैथारला आंहा सिमां दं आरो गोबां मानसिफोरखौ हेफाजाब खालामनायनि बे चेनेलखौ जोङो नानिनि थाखाय खुलिनाय जादोंमोन नालाय हेलो लोगोफोर वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय खानाया एकदम जायलाला जाथारबायना एकदम नायजाला नै थ'दो बिदिब्ला माथो गोबाव खालामबावनो थांनोसैलाय सिनजाहैनोसै जालानानै थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो खानाय सिनजाहैनोसै दिनैहाय बे मालाय बेना बेजों थांसैनो आर'नाइ लालायनानै आंना नायलाय नै गामसा गोबासो गाननानै थाङो आंना थ'दो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नै बेना खानाय सिनजानो थांनो नागिरनायाव माबा गामसा गानलायनानै थांगासिनो बाजारावहाय खानायफ्राव नै खानाया नायजाला एकदमबारे बोराय मडेल नुबायना दिनै एसे सेंग्रा जानोसै सेंग्रानो थ'दो बिदिब्ला फैदो नै रायजोफोर थांगासिनो खानाय सिनजानो नै सालायगासिनो एकदमबारे फाथो बागानथार जोंना लामाया एकदमबारे फिसानो एकदमबारे ओंखारनांबायसो बेनिफ्रायसो गाखोसिगोन एकदमबारे ओरै बाङालिफ्रा गोजा नै लामायानो जि फिसाना बाब्रे बे जाहैबाय आमगुरि नै आमगुरि मोनफैबाय आरो जोङो दा खानाय सान्दुङा नांबाय मोदानलाय लाइनावसो थानांबाय नै सिनजागासिनो आरो ना नै एसे सिनजाबाय थानाय जोंहा लाइनाव थानांबाय सिनजानोसै दिनै एसे मडेलिं सिनजानानै थांसै नायजाखाला नै सामफ्रामबो रायजाबाय थायो खानाय सिननायजोंनो दिनै सिनजाथारनोसै आरो दारिखौबो एसे अख्लाबनानै थांसै नायजाला नै दारियानो सिनजानांसिगोन ना दिनै एसे माबायदि नुयो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लग भिडिअखौ नायनानै थाबाय थाबानो जाबाय थेंक इउ स' माच थ' लोगोफोर गोदान खानाय सिनजानानै गोदान लुकखौ माबायदि नुखो निउ लुक बियो नै खानाय सिनजानाय माबायदि नुखो आंथ' गावखौनो गाव खानाय दारि लान्थ'सिन माबाय हिजिरा बायदिसो नुलायलांबाय नोंथांमोनालाय माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खिथाहरदो हिजिरा बायदि नुदोंना नुवाखै हिन्जावसा इस नुयोना दारि गुंदे गैला लान्थ' जाबायना गैलाना नै लान्थ' जाबाय दे लोगोफोर दिनै आंखौ खानाय सिनजाहोनो हानानै बिराद खुसि मोनबाय आं दिनै सोरांस्लाब मोनै खानायखौनो रायबाय थायोमोन खें खेंनो मिनि खोमालायबावोसो नायलाय खानाय सिनजाहोग'नो हाबायना मिनि खोमालायथारदों बे खानायखौल' नुबाय थायोमोन आरो बेयो फुङावनो सिनजायैनि सोरांबाथाय माबा खानाय सिनजाहैदोल' बुंखायोमोन दिनै सिनजाहोनो हाबाय एसे मोजां मोनबाय खोमा अखा हादोंलै दावरावथार अखायाबो अयथासार अखा हादों दावरावथार अखायानो हिजरा मडेल नुबाय हिजरा हिन्जाव बायदि नुदों नै हिन्जाव माबा हिजिरा बायदिसो नुलायलांबाय नै आंहालाय माथो एसे मोजांसो नुदोंब्रा नोंथांमोनालाय माबायदिथो नुदों दिनै खानाय सिनजाबाय दारियाबो गोबाव जाबायमोन ना दिनै एसे दारिबो सिनजाबाय आरो ना माबायदि नुखो दा बेखौथ' मिथिला नोंथांमोनानो खिथाहरदो नुवाखै गोरलै बायदि गेम गेलेलायबावो
आंखौ खानाय सिजा होगौना आबाय गावा एकदम गेमसो गेलेगासिनो मबाइलाव उन्दैफोरनि गेम फुला गेमखौ गेलेगासिनो आरो नोंथांमोन खबर सबर बोरै नोंथांमोननि खबरफ्रा बोरै बोरै दं कमेन्ट खालामहरलायदो सोर माबोरै दङ जोंबो मोजाङैनो दङ दासान्दि बर्तमान इसोरनि अननायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरदो नोंथांमोना खबरा बोरै बोरै दंलायो आरो जोंनि लाइभखौ नेनानै थानो दाबाव जोङो लाइभ फैबाय थागोन सानसेयाव खेबसेखौ जों फैनो नाजागोन लाइभ दा जोङो दिनैहायबो फैगोन लाइभ भिडिअ लाना फैगोन मोनसे आरो थाबैनो जोङो बिदिनो ब्लग भिडिअ होबाय थानो नाजागोन आरो मोनसे खोथा लोगोफोर जोंना 10K जानो बारा गोबाव गैथारला प्लिज अन्नानै जोंनि चेनेलाव 10K खौ खालामना होदो जाहाथे थाबैनो जोंनि चेनेलाव 10K जायो 10K जानो बारा गोबाव नांला 9K नि खाथियाव थांखाबाय बेनिखायनो आं नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायो जोंनि चेनेलखौ अन्नानै थाबैनो 10K खालामना होदो जाहाथे जों मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो आरो मोजां ब्लग बानायनो हायो आरो गोबां मानसिफोरखौ आंहा सिमां दं आरो गोबां मानसिफोरखौ हेफाजाब खालामनायनि जेरै जोंखौ जोंनि समाव हेफाजाब होबोदोंमोन बेबायदिनो आंबो गुबुन मानसिफोरखौ हेफाजाब होनो सानो आरो आंनि सिमाङा आरो बिदि थ' नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अन्नानै 10K कमप्लिट खालामना होदो मालाय बुंहरला खालामनो थिनहरला नों बुंबा एसे गनायगोन ना आंनि बुंनायखाय बारा खालामलाय लांलाना आं भिडिअ फुराना जाबाय नालाय फैबाय थायो नों बुंहरदोलायब्रा एसे 10K खालामना होनो थिनदो आं ओंखाम संहैनोसै कारेन्ट गैया मा गैयानो नैबे हिजरा साइजजों रायलायबाय था थांनो माथो साइजसो नुदोंब्रा ना नोंथांमोन जिखुनु जाया नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै दाबाव आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव 10K कमप्लिट खालामना होदो 10K नि स्पेसियेल भिडिअबो जों लानानै फैगोन 10K नि जोङो जोंनि न'खरावनो खालामगोन आरो स्पेसियेल पार्टि माने स्पेसियेल बियो जोङो नानिनि नामै बे चेनेलखौ जोङो नानिनि थाखाय खुलिनाय जादोंमोन नालाय जोङो नानिनि नामै बावहाय मोनसे माबा दोनगोन आरो थ' दिनैनि भिडिअखौ माबायदि नुदों माबायदि खबर सबरफ्रा बेफोरखौ कमेन्ट खालामना खिथाहरदो रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै माबाफोर सोंनांगौ बा कमेन्ट खालामनांगौ दंबा कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन आरो जोंनि चेनेलखौ 10K खालामनानै होदो आरो अन्नानै दा रायलायनो थिनबाबो रायलाया बे लाजियो आरो बिरादनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लग भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय थेंक इउ सो माच